दिनै नोंथांमोना नोंथांमोननि फरायसालियावहाय माबेखौ गिबियावनो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय नोंथांमोननि बे गासैबो चेनेलनिसिम। दहाय फुंनि 10टानिफ्रायनो जोंहा मोनसे प्रग्राम हाबाफारि जानानै थांबाय। बेयो जाहैबाय जोंहा NTPC जों आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टजों कलाबरेसनाव मोनसे जोंहा बड'लेण्ड डिजिटेल लिटारेरि काउन्सिलिं सेन्टार बेखौ जों मोननो हादों। बेवहाय गासै बिटिआरआव मोनबा जिल्लायाव गंसे जिल्लायाव मोनफा मोनफा बे काउन्सिलिं सेन्टारखौ बानायनाय जादोंमोन। दा बेवहाय जमदुवार कलेजनि जानानै आंबो जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि बे कलेजखौ सेलेक्ट खालामनायाव ओरैबायदि गोजोननाय मोनदों। माने जोंनि बे गोग्लैसोनाय ओनसोलाव बेबादि बे कचिं एबा काउन्सिलिं सेन्टारखौ जों मोननो हादों। बे ओनसोलनि गोग्लैसोनाय ओनसोलनि अनजालु फरायसा बिथांमोना जाहाथे थाखा फैसा गारनानै बायजोआव फरायहैनाङाखै, बायजोआव ट्रेनिं लाहैनाङाखै। दा एबाराव जोंनावनो नैबे जोंनि कलेजावनो ट्रेनिंखौ मोनसिगोन। बिनि थाखाय आङो एकदम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिटिआर गभर्नमेन्ट आरो NTPC बिथांमोननिखौ आं बिराद माने साबायखर जासिबाय। आरो आङो आंनि बे जोंनि बे सराइबिल, जलाइसुरि, खासियाबारि, रायमना, जाम्बुगुरि बे नेसनेल हाइवेनि ओरै साहाजों जोबोद माने गामि सिंनि फरायसाफोरखौ जाहाथे नैबाव जोंनि जमदुवार कलेजाव फैनानै माखासे सोलोंनांगौ गोनां आथिखालाव बे AI नि जुगाव एबा साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुगाव जाहाथे बे गावनि सोलोंथाइखौ आगानसे बारायनानै लानो हायो। आं बिनि थाखायनो आंनि बे फरायसाफोरखौ आं खावलायगोन। आरो जोंनि बे कलेजनि फरायसानि अनगायैबो जोंहा BCDC नि माखासे मेम्बारफोर, सेल्फ हेल्प ग्रुपनि आरो गुबुन गुबुन NGOनि बिथांमोनहाबो बेयाव फैनानै सोलोंफैनो हागोन एबा ट्रेनिंखौ लाफैनो हागोन आरो बेखिनि आरो। दिनैनि बे डिजिटेल मोनसे सेन्टार बेवहाय आलासि हिसाबैहाय सोर फैया? आलासि हिसाबैहाय जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारआ नुजाफैनांगौमोन। नाथाय बिथाङा माबा मोनसे गोनांथार हाबाफारियाव इंगेजआव थानायलाय बिथांनि बोसोनजोंनो एबा बिथांनि बिथोन बायदियै जोंनि 1 नम्बर गसाइगाव समस्तिनि मानगोनां MLA सारनि आखाइजोंनो दिनैनि बे कम्पिउटार आरो डिजिटेल काउन्सिलिं सेन्टारखौ बेखेवनाय जादों।